सासे दायनिगिरि जानानै मा साहस लाना फैखो गलाफि नोङो हा मा साहस लाना फैखो नोङो बिसिबा हिम्मत खुलुमबाय लोगोफोर आरो दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। दासान्दि इउटुब फेसबुकआव बोरलाबानो नुयो सासे हिनजावा जुलि जानानै 6 सानल' थानानै खारदों। खोनानाय बायदिब्ला बे हिनजावसानिया इयार्सआ 17 इयार्स आरो बेखौ जुलि हरनाय जायनाखि बिनि हौवा बिनिया 45 इयार्स। इसेबां उन्दै 17 इयार्सनि गथ'खौ 45 इयार्सनो बै हिनजावनि न'खरा मानो हरनाय मानो जुलि हरखो आं साननानै मोनाखै। बिनि आन्दोआव माबा मोनसेथ' जाहोन जानो हागौ। दा बिनि थाखाय इमान दावराव हौवा गोदाननियाव बेखौ हमनानै लाजि फोनांनांगौ बेखौ हमनानै बुनांगौ जाहोनाबा मा? हिनजाव गोदाननिफ्राय इसेबां सिरि साइलेन्ट जेबो दावराव गैया। दा हिनजाव गोदान लागोनिफ्राय नायदोंब्ला गभर्नमेन्टआव क्लियारलि खोन्थाहर जाथाया मा मार। आयेन बायदियैथ' बे 17 इयार्सनि उन्दै गथ'खौ जुलि हरनोनो मोना। आयेन बायदियैबा बियो जेलबो जानो गोनां जानो हागौ। एफा उन्दैखौ 45 इयार्सनो जुलि हरनाया बेथ' गनायथाव नङा। आरो बिसोरनि आन्दोआवबा मा दङ मानि थाखायबा खारखो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नाय आरोना लोगोफोर। रायजोफोरा मा बुंदों रायजोफोरा मा होननानै फोरमायलांखो भिडिअखौ जोबजासिम नाय। जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना निस्सय बुजिलांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं ससे क्लिप होनानै होगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार दै बावगारनाङा साबस्क्राइब खालामथार आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो जाहाथे बियो जाहाथे हिनजाव गोदान लागोनियाव सहैयो। दे बिदिबा भिडिअखौ नायनानै लाग्रो। नागिरनांगौ बायदि सानला आरो जों नागिरनाबो मोननाय नङा। सोरबा लाना खारखुमानायखौ सलियाबो गोसो जाना थांनायखौ जों नागिरनाबो मोनखानाय नङा। दा जों बेनि गेजेरावनो जुदि प्रसासन बायदियै जोङो माबायाव जों थांनो लुबैयो जिहेतु जोंहा गामि समाज दङ जों बयबो बुजिनो हानाय जोंनाय। बेनिखायनो जों जोंनि समाजारि नेमखान्थि बायदियैनो जोङो जिमान हायो इमान समाधान खालामनांगोन। जेबो जों प्रसासन आयेन कानुननि खेथ्रआव जोङो हेफाजाब लाया। दा बे बेलायाव जोङो लराखौबो जों सोंदो दहैनो फैनायावनो नङा होमबा? जोंहा जेबो जों रावखौबो फर्स खालामा। नोंनि गोसोआ मा थिनदो मा लुबैयो जोङो टेर सोङो थांनानै मोनहैनायनि सिगां जिहेतु सावरायनो मोजां जायो। लरायानो एसे आंबो बाहाय एसे थाल मोननाय बायदिमोन खिन्थु हाबा जाथारबाय जिहेतु माबा मोनसे जालांसिगोन बेफोरबायदि मोनसे आसामोन आरो। दा लरायालाय रायज्लायदो आं कुवालिटि लाबोला आरो नागिरनाबो मोननाय नङा आरो बेलेग लांनाय माबाखौ मान सन्मानाथ' दा बुंबाबो फोजोबनो हाला। जोंनि अनेक गामि जोंनि गामियानो बिराद गोदोर नालाय रायजो राजा मानसि लिंनानै जोंबो इमारजेन्सिबाबो जों हाबाखौ डेक'रेसना इमान जोंहा 100% नङाबाबो जों जानाय लोंनायाव खम खालामाखै बिदि आरो। दा बेबायदि मान सन्मानाव खम जोंनियावनो मोना। नोंथांमोनाबो न'खर हिसाबै बा गामि रायजो सारि रायजो लानानै बानायबाय थांबाय जों दा कुवालिटि जों नागिरनो हाखाया जोङो लांफिनो। दा बे बेलायावनो एसे रायलायबोदों जिहेतु बयबो बुजिलायखायो बे मोनसे नेम बायदि जाना दङ। जोंनिया हाबाया हाबा जानानै जोङो 6 मास 7 मास हाबाबो जोंहा बारा बुंनांगौ थायो। जेराव जों फिसा सायला ओंखाम संनायनि सायलाखौनो मानसि रायलायनायानो जेबो दा बे बेलायाव जोबोद आघात मोनदों दुखु मोनदों। बेनिखायनो जिहेतु मोनसे नेम दं बेफोरबायदि जाथायनि खेथ्रआव नङा होमबा मोनफ्रोमबो गामियाव जायो। दा एसे जोंनि आरो लोगोसे दाख्लै बावैसो बिसोरनि नानिखौ लांनाय जे गार्जेनजों लोगोसे आलासि बिथांमोन फैनो हानाय बाथौनि गामिनि फरानावनि गासै मानगोनां बिथांमोन आरो लोगोसे आरो कलबारि गामिनि गासै जोंनि बे
दान्दिसे समबाबो सावरायनाय मेलाव बाहागो लानानै आइजो बिथांमोन एक्सुवेलि दुखुनांथाव बाथ्रा जि हौवानिखौ लांनाय लरानि न'खर बेखिनि खोथाखौ दानि समस्या बोरै माबायदि गनायनानै लानाय जादोंमोन आरो माबायदि बिदि थांफिनलायनाय जाखो बे खोथाखौ बिथांमोना गोबाङै फोसावनानै होबाय दुखुनांथाव बाथ्राबो दिनै मान सनमाननि बाथ्रा थायो जेनेबा लांबायबो हाबाबो खालामबाय बेनि उनाव बिदि खारखोमालायनाय बबा सोरखौबा लांजाफिनलायनाय बेफोर समस्याफोरा माने लासिं सिंनि बादै जेबो जाया बे बेलायाव जिखिनि जों सावरायनाय बे बाथ्राखौ फिनिश खालामनानै सावरायनो होननानै लानाय जादों नोंथांमोनाथ' मानसिखौ लांनायनि उनाव जे माइरंआ खरसा थांगोन बेखिनिखौ जोङो एसेबाबो नांफिनगोन बेखिनि खोथाया फैखागोन लास्ट बे जाखागोन जानायालाय थेवबो दा फरायनायखौ सोर लांमारदो आरो बिनि लांग्राया गुदियाव सोर दं बेखौ थोंजोङै दा जों स्पष्ट मिथियाखैमोन नालाय ओंखायनो बेखिनि सावरायनायखौ उनावबाबो लाजाबावगोन नामा बेखौ आं सानदों आरो जोंनि गामिनिफ्राय जेनेबा रांनि खोथायाथ' थोंजों फैखागोन नोंथांमोनाबो बेसेबां खरसा जादों बेखौ लुगैनाया जाबा बेनिथा थारमाने बे सवालिखौ सोरबा लांबाय दोनफैफिनोबाबो बेखौ मानसिखौ हथारै गनायफिननो हानाय बे समस्या नंखाया मानसिया रायजो जानांगौआ खानसे खाननैनिल' खोथा नङा नालाय अराय सम रायजो जानांगौ बेवहाय आं बेखौ बुंनो लुगैदों आरो नोंथांमोना जिखिनि रां लुगैदों हयथ' नोंथांमोना बुंनायखिनिखौ मोनजोबाबो जानो हागौ बा नोंथांमोना जेखिनि लुगैदों हयथ' न'खराबो बेखिनिखौ गनायजोबनो हाया जानो हागौ बेखौ गामि दाबनैजों एरा दरानि गेजेराव सावरायलायनानै बेखौ थांखि लानांगोन आरो बे रांखौ दिनैनो मोननांगोन बा दिनैनो बे बाथ्राया फिक्स जानांगौ बेखौ नुहुराखै आरो परिबेखखौ ओंखायनो सानसे मोजां जलायबावनानै नोंथांमोननि जिखिनि डिमान्ड खालामनाय बेखौ न'खरा गनायना होनो हाया आरो जोंबो बेसेबांसिम खाखि जानानै रायजोआ सावरायनायाव बाहागो लानो हागोन बेनि परिस्थितिखौ एसे नायनो मोजां